खुलुमबाय बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रणय दैमारि। दिनैनि गाहाय रादाबाव दङ बिटिसिनि सा 6 गोदान मावफुं सोद्रोमाया दिनै समायखिरा लाबाय। बिपिएफआ बिजेपिनि सायाव खिथेर लानो थियारि। बिटिआर गोरोबथाया हारि खहानि थाखाय नङा, हारि दैखांनायनि गोरोबथासो, बुंदों मिहिनेश्वर बसुमतारी। दिल्ली मुलुगसोलोंसालियाव बर' बिफान थिसननो एबसुनि दाबि। मिरु सोरखारा कर'ना भेक्सिननि थाखाय 35,000 कोटी रां फोसावबाय। 2021 नि बाजेटआव आसामनि थाखाय 34,000 कोटी रांनि हाइवे प्रजेक्ट फोसावदों। त्रिपुरायाव बिजेपिनि सोद्रोमा 37 बोसोर बैसोनि कृपारन्जन चाकमाखौ गावथारदों। जम्मु एन्ड काश्मीराव सा 6 उदखारिफोरखौ रैखाथि बिफाना हमदों। आइएसएलआव हायद्राबाद एफसी भिएस चेन्नाइन एफसी आरो एटिके मोहन बागान भिएस केराला ब्लास्टार। प्रमद बर' दैदेननाय बिटिसिनि जथायारि सोरखारनि मावफुं सोद्रोमा महरै थिसनजानाय सा 6 गोदान मावफुं सोद्रोमाफोरा दिनै समायखिरा लाबाय। बिटिसिनि बुंथिगिरि कातिराम बर'आ सा 6 गोदान मावफुं सोद्रोमाफोरखौ दिनै समायखिरा लाहोदों। क'क्राझार सहरनि बड'फा नोगोराव थानाय बिटिसि सेक्रेटारियेट मावख'नि सावराय जथुम नब्लाङाव बिटिसिनि बुंथिगिरि कातिराम बर'आ दैदेननाय काउन्सिलनि जथुमाव सा 6 गोदान मावफुं सोद्रोमाफोरा समायखिरा लादों। दिनै बिटिसिनि गोदान मावफुं सोद्रोमा महरै समायखिरा लानाय सोद्रोमाफोरा जादों इउपिपिएलनि दोलोनिफ्राय डक्टर नीलुत स्वर्गियारी, दावबायसा बर', राकेश ब्रह्म आरो बिजेपि दोलोनिफ्राय फारियै रेवरेवा नार्जारी, धरम नारायण दास आरो सन्जित तान्ति। गोदान मावफुं सोद्रोमाफोरनि समायखिरा लानाय हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि सिद्धार्थ सिंहआ बाहागो लायो। बिजेपिआ फोथाय खेबस' खालामनायनि खिथेर लानो थियारि हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआ फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव बिटिसिनि मोन 12 बियाबावल' नङा, बिटिसिनि बाहेराव आरो बिपिएफनि गोहोम थानाय गुबुन मोन 26 बियाबावबो बिजेपिखौ फेजेननो थाखाय बिपिएफआ थियारि जादों आरो सोलो बाहायदों। बेनि थाखाय गोदान ओनसोलारि राजखान्थि हान्जा एजिपि आरो रायजो दलजों गोरोबथा खालामनोबो थियारि। बिजेपिनि सायाव खिथेर लानो थाखाय गोनां जायोब्ला कंग्रेसखौबो मदद खालामनो इसारा होदों बिपिएफनि गाहाय नेहाथारि प्रबिन बर'आ। मख'नो गोनांदि थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ हारसिङैनो बांसिन मासि देरहानायनि उनावबो जथायारि दोलो बिजेपिनि फोथाय खेबस' खालामनायाव बिपिएफ दोलोआ बिटिसिआव सोरखार दानो हायाखै। बेनिखायनो फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव बिजेपिनि सायाव खिथेर लानो थियारि खालामदों हाग्रामा महिलारिया। बेखौबो मख'नो नांगोन दि बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय बिजेपिआ बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएल दोलोजों गोरोबथा खालामनायखौ फोसावनायनि उनावबो बिपिएफ दोलोआ गोदान आदब खायदा आरो बिसायख'थिनि ब्लुप्रिन्ट थियारि खालामदों होननानै सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। बिटिआर गोरोबथाया बर' हारिनि खहानि थाखाय नङा, हारि दैखांनायनिसो गोरोबथा। कामरुप जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद एबा इउनाइटेड बड' पिपुल्स अर्गेनाइजेसन इउबिपिअनि सेथि बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लानानै इउबिपिअनि आफादगिरि आरो बिटिआर गोरोबथानि गुबुन सासे सागान हैगिरि मिहिनेश्वर बसुमतारीया बे बाथ्राखौ बुंदों। बबेखानि लकसभानि बारग' एमपि आरो गागि बर' दैदेनगिरि सानसुमा खुंगुर बसुमतारीनि दैदेननायाव बिटिआर गोरोबथाखौ गनायनानै लानो हायै आरो बिटिआर गोरोबथा सानखालि गोसोम सान फालिनायखौ इउबिपिअआ सोंखारियो होननानै फोरमायनानै मिहिनेश्वर बसुमतारीया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि बिटिआर गोरोबथाखौ गाज्रि नोजोरै नायदोंबा बिथांमोननि खोथा, नाथाय बिटिआर गोरोबथाया हारि फोजोबस्रांनायनि नङा, हारि दानायनिसो गोरोबथा। बबेखानि दानो फिथाइ मोनखानाय बादि बाथ्रा बुंनायनि सोलाय गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो सम होनांगौ आरो मदद खालामफानांगौ होननानैबो मिहिनेश्वर बसुमतारीया सानसुमा खुंगुर बसुमतारीखौ खावलायो। अदेबानि बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय बिटिआर गोरोबथाजों लोगोसे मोननो हानाय बड' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि इन्टारिम काउन्सिलखौ फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थिनि सिगांनो खालार थि खालामनानै दानाय जागोन होननानै मिहिनेश्वर बसुमतारीया बुंदों। दिल्ली मुलुगसोलोंसालियावबो बर' बिफान थिसननो दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा। बिश्वनाथ जिल्लानि बेन्दोंआव थानाय गहपुर हालामनि बरफुख्रि मुंख्लं फोथाराव खुंनाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि 53थि बोसोरसालिया जथुम्मानिफ्राय जागायबाय दिल्ली मुलुगसोलोंसालियाव बर' बिफान थिसननांगौनि दाबिया।
बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ थाबैनो मावफुंनो बड' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव इन्टारिम सोरखार दानो आरो बिटिआरनि दफा बादियै कार्बि आंलं आरो दिमा हासावआव थानाय बर' सुबुंफोरनो एसटि हिल्स मान थाखो होनो थाखायबो सोरखारखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि 53थि बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों खावलायदों। मिथिनो मोननाय बादिब्ला गहपुरनि मुंख्लं फोथाराव खुंनाय 53थि बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा समाजखान्थि, रांखान्थि, सोलोंथाइ आरो गुबुन गुबुन बिथिङाव जौगाखांनायनि खामानि मावनायनि सायाव बिथांखि लायो। मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथानि बोसोरनि उनावनो गोरोबथानि माखासे दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि, मिरु नखर मन्त्रि अमित शाह, आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल आरो आसामनि राङारि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ साबायखर बावो। मिरु राङारि मन्त्रि निर्मला सीतारमणआ दिनै 2021-22 मायथाइनि थाखाय राङारि बाजेट थिसनदों। राङारि मन्त्रि सीतारमणआ दिनै सदनाव डिजिटेल बाजेट थिसनदों। मख'नो गोनांदि गिख्रंथाव कर'ना भाइरासनि भेक्सिननि थाखाय मिरु सोरखारा 35,000 कौटि रां सेंसन खालामनाय जादों आरो गोनां जायोब्ला उननि समाव बेनि हारखौ आरोबाव बारायगोन होननानै राङारि मन्थ्रिया बोसोरसेनि राङारि बाजेट थिसननाय बुब्लियाव बुंदों। बबेखानि कर'ना भाइरास एबा कभिडजों जुजिनो थाखाय मिरु सोरखारा भारत हादरनि जिडिपिनि 13% राशिखौबो बाहायनाय जादों। बेजों लोगोसेनो आरोबाव 2-3 कर'ना भेक्सिना थाबैनो फैबावसिगोन होननानैबो फोरमायदों राङारि मन्थ्रिया। मख'नो गोनांदि भारतआ दिहुननाय कर'ना भेक्सिना भारतनि नोगोरारिफोरनि थाखायल' नङा, बुहुमनाङै 100निबो बांसिन गुबुन गुबुन हादराव भारतआ दिहुननाय कर'ना भेक्सिनखौ दैथायहरनो जागायबाय होननानैबो फोसावदों राङारि मन्त्रि निर्मला सीतारमणआ। मिरु राङारि मन्त्रि निर्मला सीतारमणआ दिनै सदनाव 2021-22 मायथाइनि राङारि बाजेट थिसनदों। दिनैनि बाजेटआव राङारि मन्थ्रिया आसामनि थाखाय 34,000 कौटि रां बाजेटनि हाइवे प्रजेक्ट फोसावदों। बेजों लोगोसेनो प्रजेक्टनि जोहै फैगौ 3 बोसोराव आसामाव 1300 किल'मिटार गोलाव राजा लामा बानायनाय जागोन होननानैबो बुंदों। मख'नो गोनांदि आसामाव 9,000 कौटि रांनि हाइवे प्रजेक्टनि खामानिया आथिखालाव सोलिगासिनो दंखायो होननानैबो राङारि मन्थ्रिया गावनि बाजेटआव मख'दों। ओरैहाय आसामनि अनगायैबो तामिलनाडुआव 3,500 किल'मिटार करिडर, केरेलायाव 1,100 किल'मिटार आरो सोनाब बेंगलाव 675 किल'मिटार राजा लामानि खामानिया सोलिगासिनो दं होननानैबो निर्मला सीतारमणआ फोरमायदों। बिजेपिनि सोद्रोमा 37 बोसोर बैसोनि कृपारन्जन चाकमाखौ सिनाय मोनै माखासे दुथांफोरा गावथारदों। मोनथिनाय बादिब्ला कृपारन्जन चाकमाया त्रिपुरा हादोरसानि सिङाव थानाय धालाई जिल्लानिमोन। सुलुङाव बुंथिनाय जायोदि माखासेमानि सिनाय मोनै दुथांफोरा जालासान्द्र कारबारिपारा ओनसोलाव थानाय कृपारन्जन चाकमानि न'आवनो थांनानै बिजेपिनि सोद्रोमा कृपारन्जन चाकमाखौ गावथारहैदों। बे दुखुनांथाव जाथायनि सायाव बिजेपिनि बुंथिगिरि नाबेन्दु भट्टाचार्यआ गोबांथार दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बुंबावोदि फैबाय थानाय त्रिपुरा ट्राइबेल एरिया अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल सुंद'यै TTAADCनि बिसायख'थिखौ लानानै बे हिंसायारि जाथाया सोमजिदों। बेजों लोगोसे जाथायनि सायाव दायनिगिरिखौ नायबिजिरनायनि थांखियै गोख्रों दाबि दिखांदों होननानै सुलुङाव फोरमायदों। जम्मु एन्ड काश्मीराव रैखाथि बिफाना गोख्रों हादोर बेंनायनि थाखायनो सा-10 उदखारिफोरखौ हमनो हादों। मोनथिनाय बादिब्ला जम्मु एन्ड काश्मीरनि रैखाथि बिफाननि जइन्ट अपारेशननि जोहैनो सा-10 उदखारि हानजाखौ हमनो हादोंमोन। सुलुङाव बुंथिनाय जायोदि लाश्कार-इ-मुस्ताफा सुंद'यै LEM उदखारि हानजानि 2 सोद्रोमाजों लोगोसे 4 हेफाजाबगिरिफोरखौ बिजबेहेरायाव थानाय दनिपरानि चेक पइन्टआवनो हमनो हादों। मोनथिनाय जायोदि लाश्कार-इ-मुस्ताफानि 2 सोद्रोमा हमजानायफोरनि मुङा इमरान आहमद हजम आरो इरफान आहमद अहंगेर। मख'नो गोनांदि उदखारि हानजाया रैखाथि बिफानखौ थांखिनानैनो आइईडी बिफ्रुहोनो सिगांबोदोंमोन। थिग बिब्दिनो उदखारि हानजाया श्रीनगर जम्मु नेशनेल हाइवेनि बिजबेहेरायाव थानाय दनिपरानि चेक पइन्टआवनो हमनो हादोंमोन। सुलुङाव बुंथिनाय जायोदि हमजानाय सा-10 उदखारिफोरखौ गंसे एल्ट' कारजों लोगोसे 116 गोथां गुलि, 2 पिस्तल आरो 3 मिजिंफोरखौ बोखांनो हादोंमोन। हायद्राबाद FC आरो चेन्नाइन FCनि गेजेराव फुटबल गेलेनाया इन्डियान सुपार लिग सुंद'यै ISLआव मैया जोबनानै थांबाय। सुलुङाव बुंथिनाय बादिब्ला मैयानि इन्डियान सुपार लिग ISLआव गेलेनाय फुटबल बादायलायनायाव हायद्राबाद FCआ चेन्नाइन FCखौ गल 2 सोनो हानानै देरहासार जानो हादोंमोन। मख'नो गोनांदि चेन्नाइन FCआ हायद्राबाद FCखौ गलसेबो बल सोनो हायाखैमोन। सुलुङाव फोरमायनाय जायोदि मैया सानावनो एटिके मोहन बागान आरो केरेला ब्लास्टारनि गेजेराव फुटबल गेलेनायाबो इन्डियान सुपार लिग ISLआव मैया जोबनानै थांबाय। मोनथिनाय बादिब्ला एटिके मोहन बागानआ केरेला ब्लास्टारखौ गल 3 बल सोनो हानानै देरहासार जानो हादोंमोन।
आरो केराला ब्लास्टारआ एटिके मोहन बागानखौ गल 2 बल सोनो हादोंमोन। मख'नो गोनांदि इन्डियान सुपार लिग ISLनि फारिलाइयाव दासान्दि मुम्बाइ FC, एटिके मोहन बागान, हायद्राबाद FC, ग'वा, नर्थ इस्ट, चेन्नाइनफोरा फारि बादियै दङ। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।